thumbnail आरो टाइटेल नुखाबाय तो नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ लानानै फैदों तो जोबजासिम नायबानो जाबाय तो बेनि सिगाङावनो जायफोरनो बे ब्लेक स्क्रिन नांगौ ओमफ्राय मबाइल स्टेन्ड नांगौ माइक्र'फन नांगौ इउट्यूबनि गस्ला नांगौ बे डिसक्रिप्शन लिंक होनानै गासैबो थां ओमफ्राय अनलाइन खालामना लाबानो जाबाय आरोना बे आंनि बायदि जायफोरा भिडिअ खालामो बिदिब्ला नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप नायना लाबानो जाबाय मा बुंखो तो बिदिब्ला नायदो दिनै नोंसोरनो मोनथिखागौ आं जेसेबां गाज्रि मानसि आंथ' बुंखायो आङो बैसोर सानैखौना खुलुमगोनसो आं डायलग होगोन लास्टआव आङो बिसोरखौ खुलुमगोनसो मानो खुलुमगोन नोंसोरनियाव कुइसन जानो हागौ जेम्सआ बिसोरखौ मानो खुलुमगोन आरो थांखांनाय समफोराव नोंसोरनो नुखादो नोंसोरनि सिगाङावनो दुनियानि सिगाङाव बुंना होदों बेनिया साख्रियानो जोबनोसै साख्रि जोबनोसै माने आंनाव फैसा गैला नङा होमब्ला बेनि मिनिङा दिनै आं सोरखौबा मोजां मोननानै आं आइफन बायना होनो हायाखै आइफन 11 प्र 12 प्र 13 प्र 15 प्र 16 प्र आं बोसोरै बोसोरै बायना होनो हाया आङो सोरखौबा मोजां मोननानै थार फरचुनार आं बेफोरबायदियाव दैखांनो हाया आं गोरिब मानसि आङो सोरखौबा मोजां मोननानै चाउमिनबो जाहोनो हायाखै आं हटेलफोरावबो लाबथिंनो हायाखै आं गोथाव गोथाव जाहोनो हायाखै आं फैसाबो होनो हायाखै दिनै दुनियानि मानसिया मोनथिखागौ आंखौ आङो गाज्रि 100 जन सिख्ला गोसो थोनाय दङ जेम्सआ थाखा फैसा थाइसेबो होनो हाया नोंसोर गासैबो मोनथिखागौ आंखौ गाज्रि होननानै मोनथिगोना मोनथिया मोनथिगौना अब्ला सोरनिबा मोजां मोनलायनायनि सायाव सोरबा मालाय ग्रें ग्रें बेरायगासिनो जागासिनो दङ बिसोरनि गेजेराव आंखौ दासोसै आं गाज्रि मानसिखौ खुलुमगोनसो होनना बुंबाय दिनै आंल' गारज्लायाखै बर' फिल्मनि फेमास नोंसोर जायखौ मोजां मोनो एक्ट्रेस एक्टर बिसोरबो गारलायलायदो सोरबाया सानै साथामा लासै फेसबुकआवनो नुयो उमुगा उमुगनि गार्लफ्रेन्डमोन उमुगा उमुगनि गार्लफ्रेन्डमोन दा उमुगनि नोंसोरनो नुयो बिसोरनि काहानिखौबो बानाय आंखौल' मानो गुबुना गारज्लायाखै इनिफ्राय साइड जालांबाय आंनि लाइफआ मोजां बेनि लाइफआ मोजां आरो बेनि गेजेराव जायया मालाय थाखा फैसा दङ रां रुफा दङ आं बेखौबो खुलुमगोन बेनोमोन लोगोफोर भिडिअआ जास्ट नर्मेल बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखादोंमोन फेसबुक इउट्यूबफ्रावहाय नङा होमबा लोगोफोर आं बेखौनो जास्ट नर्मेल आपडेट भिडिअ लानानै फैबाय ओमफ्राय आरो जायफोरा ब्लेक स्क्रिनखौहाय नांगौ इउट्यूबनि गस्ला नांगौ मबाइल स्टेन्ड नांगौ आंनि बायदि भिडिअ खालामोबा नोंथांमोना बे डिसक्रिप्शननि लिंक होना दोनदों ओमफ्राय बे भिउ प्रडाक्ट होनाय दङ बेवहाय क्लिक खालामबाबो मोनगोन आरोना नोंथांमोना अनलाइन खालामना लाबानो जाबाय तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर बाय